चिरांनि भुटान सिमानि थाइखा जरायाव दुंहाव थासारि क'पारेटिभ ससाइटियाव धोन जमा लाखिना खैफोदाव ग्राहकनि लाख लाख धोन लानानै खारखोमाबाय बेंगालुरुआव धोन लानानै खारखोमाबाय आइजो एजेन्ट गौतमी बसुमतारी फारसेथिं रागा जोंनाय ग्राहकफोरा गाग्लोबबाय थाइखा जरा आबादारि क'पारेटिभ ससाइटिनि आफादगिरि नेहाथारिनि न'आव सिफायना थोरला बोरला खालामबाय न' बांजों लोगोसे मासि आरांगा खारखोमानाय आइजो एजेन्ट गौतमी बसुमतारीनि हेंथायै गसर होबाय क'पारेटिभ ससाइटि खुंथाया रागा जोंनाय ग्राहकफोरा गाग्लोबबाय थाइखा जरा आबादारि क'पारेटिभ ससाइटिनि आफादगिरि नेहाथारिनि न'आव दा मख'जाथावना बाथ्राया बेसोदि प्रमद ब्रह्म पाटगिरि आरो उमा चन्द्र नार्जारि बिथांमोना थांनाय 2022 मायथाइयाव सा 12 सोद्रोमा गोनां थाइखा जरा आबादारि क'पारेटिभ ससाइटिखौ दाफुंना लादोंमोन गाग्लोबनाय जाथायाव मा खहा जाखो गिबियावनो खोनासंदो खथिया ना मानसिया आंना लगभग ओरैनोथ' दा आंनि थुलमुल हिसाबै 6 लाखनि खमावथ' जानाय नङा मानो आंना 10 हाउसनि मालानो 2 लाखनि दंमोन मा खहा जादों ओरैनोथ' दा आंना आलना फालें गद्रेज सफा सियार टिभि ओरै सलार ओमफ्राय ओरै दरजा खोरखि गासिबो माने गैला डेमेज जोब दा सोरबा जुदि थाङोबा जिरायनो आंहा जेबो गैला बे मोनसे फज'नो थाखाय आंहा जेबो गैला उन्दुनो थाखाय गैला जेबो बे अबस्थायाव दं क'पारेटिभ ससाइटियाव गोबां खस्थ'यै धोन जमा लाखिना दा खर' खाफाल आखाय होनो गोनां जादों जौ ग्राहकफोरा बेबाराव धोन फोलानायनि मोनसे संखिखानाय जाथाय सोराङाव फैदों भारत भुटान सिमानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय थाइखा जरायाव ससाइटिनि एजेन्ट गौतमी बसुमतारी मुंनि सासे आइजोआ ग्राहकनि गोबां लाख रां लानानै खारखोमानायनि उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजियो मिथिनो मोननाय बादिब्ला क'पारेटिभ ससाइटियाव जमा दोननाय धोन मेचुर जानाय एबा सम बारलांनायनि उनावबो बिथांमोना गावनि मोननो गोनां धोनखौ मोनाखैमोन गले गले ससाइटिनि मावखुलियाव थांनानैबो आखाइ गोजायै गिदिंबोफिननो गोनां जादोंमोन ग्राहकफोरा उन समाव ससाइटिनि गुबुन मावसुमाफोरनिफ्राय सोराङाव फैदों मोनसे बेरफुसार खारिथि जाथाय जानाया जोंनि फंबाय प्रमद ब्रह्म पाटगिरिनि न'आवनो जादों थिग बिदिनो 12टा 1टानि गेजेराव जादों आरो बे जाथाया जाहैबाय बिसोर माबा मोनसे क'पारेटिभ दंमोन बे क'पारेटिभआव बिसोर फैसा लेनदेन खालामोन आरोखि कालेक्सन खालामो ओमफ्राय बिदिनो कास्टमारफोरनो रिटार्न होयो बेबायदिमोन आरोखि बाहाय रिटार्न होनायाव एसे लेट जादों खोमा नैबे लेट जानायाव माने बिसोरो बिदिनो गावजों गाव दावराव दावसि जालायनानै जोंनि फंबायनि न'खौ बुख्रुबहैदों आरोखि बेनिफिसियारफोरनिफ्राय फैसा खाङो बिसोरनो रिटार्न होफिनो बिदिमोन आरोखि मेचुरिटि जाबा बेबायदि सिस्टेम खालामोमोन आरो बेसे गोबावनिफ्राय बे फैसाखौ 2022निफ्राय सोलिदोंमोन बिसोरनि माबाया क'पारेटिभ ससाइटियाव ओरैनो मा खहा जालांखोमोन ओरैनोथ' गोबां खहा जाबाय जेनेबा न' बांखौथ' बुफायजोबखाबाय आरो दाउ अमा बुफायजोबबाय माइरं थोरसि लथा जि जोम गासिबो दरजा खिरखि अजद बायदि एजेन्ट गौतमी बसुमतारीया ग्राहकफोरनिफ्राय धोन बुथुमदोंमोन थिगैनो नाथाय बे बुथुमनाय धोननि खावसे बाहागोखौल' ससाइटिनि मावखुलियाव जमा होदोंमोन आद्रा खावसे धोन गावनि आखायाव लाखिदोंमोन एजेन्टआ बे बेले बेजे हमना मोननायनि उनावनो ससाइटिनि आफादगिरि आरो नेहाथारिया गौतमी बसुमतारीखौ बुथुमना मोननाय धोन आबुङै मावखुलियाव जमा होनो गोख्रों बिथोन होदोंमोन नाथाय धोन जमा होनायनि सोलायै दिनै होगोन गाबोन होगोन होनना बुंनानै जोबथायाव 59 लाख रां लानानै गेदेर खान्थि बादगा खालामना आबुङै खारखोमायो एजेन्ट गौतमी बसुमतारीया आरो आं फैसाखौबो हरदों सिगाङाव आङो 3 लाख थाखा हरदों आरो मैयाबो आङो 2 लाख थाखाखौ रेडि खालामनानै दोनदोंमोन दा माखासे बिसोरो आङो सेक्रेटारिखौबो होनदोंमोन आङो प्रेसिडेन्टनि फिसाला हिसाबै आङो माखासे थाखाखौ मेनेज खालामबाय दा नोंबो एसे मेनेज खालामदो होननानै आङो सेक्रेटारिखौ दायथ' होदोंमोन दा सेक्रेटारिया जेबो दायथ' लायाखै मेन कालेक्टरा सोरमोन मेन कालेक्टराथ' गौतमी बसुमतारी ना माबा बिदि आं खोनादों नामखौ बेसेबां रांनि लेना देना दंमोन
दा मथा मथि गावसोर राब होननाय बायदिब्ला आंनि खोमायाव हाबनायाव 59 लाख बेबायदि आं खोनादों। एजेन्डा खारखोमानायनि खौरां गोसारनाय लोगो लोगोनो सनिबाराव थाइ खाजरायाव मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजियो। रागा जोंनाय ग्राहकफोरा ससाइटिनि आफादगिरि प्रमद ब्रह्म बादगिरि आरो नेहाथारि उमा चन्द्र नार्जारिनि नखराव गाग्लोबनायखौ सालायो। रागा जोंनाय सैनांनाय रायजोफोरा सिफायना सिलिंखार खालामो आफादगिरि आरो नेहाथारिनि न'नि गासै मुवा बेसाद धोन सम्पति फार्निचारफोरखौ। गुबुन फारसेथिं गासै जाथायनि आयदायाव थाइखाजरा आबादारि कअपारेटिभ ससाइटि खुंथाया खारखोमानाय एजेन्ट गौतमी बसुमतारिनि मुङाव रुनिखाता थानायाव गसर होनायनि बाथ्रा फोरमायो। दा कालेक्टरनि खोथा लानानैथ' माखासे किसुमान समखौ टाइम होनाय जादोंमोन, समाय लानाय जादोंमोन। कालेक्टरनि आखायाव दं फैसाया? कालेक्टरनि आखायाव दङ। दा कालेक्टरा गावनो खोथा होदोंमोन जे ओरैबायदि हा फाननानै आङो दा हाखौबो आं फानबाय 55 लाखआव मिलायबाय, दा फैसा होआखै, जिखुनु जाया बिस्थिबार नङाबा सुक्रुबाराव होगोननि खोथाखौ होनबाय। कय थारिखमोन एखन बे थांखांबाय दै, थांखांबाय। दा जेब्लानाखि बिस्थिबार सुक्रुबार मोनफैयो अब्ला आं बिफानि जानानै आं थांफादोंमोन। थांफाबा बियो होनबाय जे जाय मानसिया हा लाग्रा बे मानसिया फैयाखै, दा बियो मंगलबारावसो फैनोसैनो जाबाय। दाना बिदि हिसाबै बिसोरबो फैफिनबाय। एफा मोजां जुदि खोथा होबायब्ला दा बिदि बिसासाव फैबाय। फैनानै फैसा होनो गोनांमोन? मैयानि दिनाव बिसोर नङा, बे कालेक्टराथ' दाखालिनो होनांगौमोन, दाखालिनो मैयानि खुनखा सिगाङावनो। दाना मा जाहैबाय, बियो जेब्लानाखि मंगलबार खोथा होदों अब्ला बे समबारावनो खारबाय मानसिया, बेंगालराव खारलांबाय होननाय खोनाबाय। बे कालेक्टरा खारलांबाय बेबायदि। फैसाखौ जाना खारबाय नामा? फैसाखौथ' जाबायानो, जाखाबाय। थारमाने जायाबाथ' बिदि ओंखारनायबो नङामोन, खारनायबो नङामोन। बे पाब्लिकनि सिगाङाव अपेन ओंखारनानै बुंगौमोन। दा मानसिया खारखोमाबाय थायो। बे परिबेसाव थानानै बिसोरो माखासे कमिटियाबो माने बेबस्थाखौ खालामनो हायाखै। दा बे खारनावनो बैसिनि टाइम होनायाबो माखासे मिक्स थांबाय थादों आरोखि। दा बे मैयानि घटनायाबो बे खारनावनो जादों। नाथाय दा गेदेर सोंथि बेरखाङो। सरासनस्रा रायजोफ्रा जोबोद खस्थ'जों खामायनाय 59 लाख रांखौ मोनफिनगोन ना? थारैनो बियो फैबाय थानाय समासो फोरमायगोन। चिरांनिफ्राय निजोम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24।